जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां बिटिसि रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन बिखेखकरि बिटिसिआव जिहेतु गोबां जाति जनगोष्ठी दङ गोबां जाति जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायरिटि होगोन बिनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो सावरायगोन दिनै आरो जोंहा मैया PMB आरो CWCआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां बिटिसि इलेक्सन बेवहाय जोङो बोरै BPF हान्जाखौ देरहासार खालामनो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव UPPLआबो हारसिं गेलेगोन होनदों BJPआबो हारसिं गेलेगोन होनदों कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होनदों ओंखायनो जोंबो BPFआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि BPFआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ सर आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ मथथे समा बारा गैला BPF हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार नोंथांनिफ्राय जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै बे गुगानानै थांदोंब्लाबो बे फैफिनदोंसो सार खाम्फा बरगयारिखौ मोखां नुनो मोननाय जायाखै मैयानिफ्राय लोमजादों खोमा देहा गाज्रि जादों जानो हागौ लोमजादोंबो जानो हागौ बा माबा मोनसे जादों मथथे खाम्फाया दङ जोंनि पार्टियाव दे